आं दायो थांनो नागिरदों लबर आथा बरनग्रा जायगायाव। बे लबर आथाया माने बेयाव लकेल मानसि सानै बोराय बुरै बरनबाय थायो आरोना। बे आथाखौ बिसोरो फुंनि 4टायाव फैनानै आथाखौ बरनना गालाङो। बेनिफ्राय 7टायाव फैनानै आथाखौ बाल्थिङाव जमा खालामनानै बेखौ माने बै मेचिनाव फेरेदहैयो आरोना। आं बेखौनो ओंखायनो नायनो फैदों आरोना, मारै खालामो। आंबो माने खाथिब्लाबो नायफैयाखै, दिनैसो माने नायनो नागिरदों आरोना मारै खालामो। बिदिबा नायलांबाय थादो मारै खालामो। आंबो नुफेराखै, गोबां मानसिफ्राबो नुवाखै जानो हागौ। बेनिखायनो सोरबाफोर नुवाखैब्ला नायनानै लादो मारै फेरेदो। बोरैबाफोर न'फोराव बोरैबा गायबाय बायबा गाव गावनो मावना लानो गोनां जायोना। बेफोर खामानिखौ गासैखौबो खामानिखौबो मालायखौ मावबाय थानो हायाना, सम लानानै न'नि मानसिफ्रा सोलोंनांगौ जायो। बेनिखायनो नायलांबाय थादो मारै फेरेदो। Ready. വൈകുന്നേരത്തുള്ള സാധനം അടിച്ചിട്ട് വെക്കും. ಎಲ್ಲ ಅಸ್ಸಾಮಿಲೆಲ್ಲ ಫೇಮಸ್ ಆಗಿದೆ. मोननाय गैया, बानाय गैया, बोराय मालाय अट' लानानै मावफैयो बिसोरो। खोमसियावनो 4टा बाजियावनो सिखारनानै आथा बरननांगौ, आरो न'आव दसे थाना साहाफोर लोंना थानानै आरो 7टा बाजियाव फैनानै आथाखौ जमा खालामनानै बे मेचिनाव होयो। दा खालामगासिनो दङ। दा बेबो जाबासो 12टा 1टासोआव थांनो मोनगोन बिसोरो। बे समावसो जोबगोन, आथानि बिराद बुरजा दंबावो। लोगोफोर भिडिअ'आ दिनै एसेनोसै।